हेलो लोगोफोर, वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल। नै दिनैहाय जोगोनारजों अमा जानो नागिरदों आरो नै अमाया दिनैना बुरजा नै जोगोनारखौबो हाखाबाय थाव सेरनानै होसनहरबाय आरो हालदै होथ'वाखै, संख्रिल' होदों। संख्रि होखांबाय दसे गोबाव एवनोसै। बेदरा फ्राम जाबाय, जोगोनार ओंख्रिखौ होसनसै आं। होसननानै दसे एवबाय आरो एवबावनोसै गेब्लेजासिम। एसे गेब्लेहांबाय नै ओंख्रिया। दानिया जानोसै जोगोनारजों अमा। नैबेयाव सामब्राम हानानै लाबाय, ओमफ्राय नैबे जोगोनारजों अमा।